लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे नोंथांमोननिसिम भिडिअ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो दिनै आंनि भिडिअनि कारनानो जाहैबाय जोङो मन्जुजों आंजों टाउनाव दसे बेरायहैनो थांदोंमोन नालाय आरो जोंनि एपेक्स बेंकआव फैसा हाबनो गोनां दङमोन बेखौबो जोङो आप टु डेट खालामनो थांदोंमोन फैसायाबो हाबासै बिनि उनाव जोङो ओरैनो टाइम पास मा खालामना थानो होननानै गेस एजेन्सियावबो दासान्दि माने आधार कार्डजों लिंक बनायनो होबाय थादों नालाय बिनिखायनो बेखौबो जोङो 10टानिफ्रायनो लाइनाव थानानै जोङो 12:30 माने जोंनि खामानिया जाबोबाय आरोना मोनसे खोथाखौ बहुत दुखु नांबोबाय आंनिया एसेबां खस्थ' मन्जुजों आंजों सानैबो लाइनाव नाग्लुंना सिखानानैबाबो जोङो भितराव मोनहैनानै आंनिया जाबाय मन्जुनिया जायासै नामानो मबाइल नाम्बार बुबानो बेलेगनि नामसो ओंखारबाय थाबाय बिनिखायनो जायासै स' जोबोद दुखु नांबोबाय आंनि लोगोनिया जायासै आंनिया जाबाय ओमफ्राय दा जोङो न'आव फैनानै मोननैसो भिडिअ लानो नागिरदों नायलांबाय थादों नोंथांमोना आरो दसे उनाव आरो मोनसे जायगायाव थांबावगोन नोंथांमोना नायलांबाय था स' बिदिब्ला बयबो जोबजासिम नायनानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै लोगोफोर टाउन मोनफैलायबाय एपेक्स बेंकआव पासबुक आप टु डेट खालामनो फैदोंमोन फैसायानो हाबाखै दाबो गैया फैसायानो हाबासै जोंना जा दुखु जाबाय जाहा दिनै गोथाव मोनजागोन सानथारदोंमोनलाय मन्जुआ बिसोरा जि हामा नांबाय आं मन्जुखौसो जि खस्थ' लाबोनानै जोंनिया फैसायानो हाबासै आप टु डेट खालामनो फैनाया खबरानो गाज्रिसो जाबाय गेस एजेन्सियाव थांनानै ओरैबायदि भिर भाराव थांनानै फैबाय जोङो बा 10टानिफ्राय लाइनाव थादो 12:30 जोङो जा खालामनो मोनबाय आरोना लिंक आधार कार्ड ओमफ्राय गेसनि बुकजों लिंक खालामहैदोंमोन ओमफ्राय बिराद हामा नांबाय एसां खस्थ' जोङो नाग्लुं नासि लाइनाव थानानै जेने थेने मोनहैबाय काउन्टाराव ओमफ्राय मबाइल नाम्बार बुबाबो माने जोंना लोगोनिया आंना मन्जुराफानिया माबा मबाइल नाम्बार बुबानो रुफाथि गयारिसो ओंखारबाय थाबाय मादि जाखोथाय जि हामा नांखाबाय आरोना आंनियाथ' जाबाय मबाइल नाम्बार बुनाय लोगो लोगोनो आंना ओंखारबोखाबाय खामानिया जाबासो मोजां मोनो फार्स्टआवनो जोङो 10टा जायगायावनो मोनहैदोंमोन एपेक्स बेंकआव पासबुक आप टु डेट खालामनो थांदोंमोन बेयावबो फैसायानो हाबाखै जि दुखु जाबाय ओमफ्राय थ' बिदिबालाय जोङो आरो गेस एजेन्सियाव लिंकखौनो खालामना फैनोसै होननानै थांबाय नाग्लुंनासो जेने थेने हाबनो मोनबाय एसेबां गोबाव इमान खस्थ' लाइनाव थांनानै मन्जुनिया जायासै बेखौनो बिराद हामा नांखाबाय आंहा दा फैनानै नै जों अखा सिजा फैबाय जि अखा हाखादों ओमफ्राय दा जोङो बुटजों साहा लोंनोसै जोंनि हस्पिटाल गेटनि फिथा दुकानाव मा जाखो नोंसोर आफिमोना मा जाखो पुकुरि जा पुकुरि 10 टाकानि आं होगोन जाग्रा जाम बिस जादो बिमा हुमारगोन ना बिलाय जा मन्जुआ दुखु जाना नायथ्रासै केमेरायाव जा दे जा बिमा बुरिनिफ्राय जायाबा सोरनिफ्राय जागोन नोंसोरा आंनि इउटुबा साबसक्राइबार बारिथों भिउज बारिथों मोजाङै सोलिबाय थाथों बिदिनो बोर हो आंखौ मोजाङै मोजां नङा आफिया नायखायो आं नायोना बाबाबो नायो नुबाय थायो आं स्टेटासाव लगायोना वाट्सएपआव नायबाय थायो आं नुजोबो बिसोरना आंथ' खरस जानायखौ दसे बेरायनो थांलायनोसै जोङो दसे पेसेन्ट सासे आखाइ साबाय थादोंनो गोलैदोंमोन स्कुटिजों बेयावनो माने आखाइ साबाय थानायखाय इन्जेक्सन थुना होफै गंसे सानायनि बुंनायखाय जोङो थांनो ओंखारबाय दा नै
दसे देलायनानै थांलायनोसै लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला बयबो दा जोङो थांनो ओंखारबाय थाबायनानै थांबाय थानोसै थांनो ओंखारबाय जों दायो बिराद अखा हादोंमोन नालाय अखा हानायखायनो माने जोङो स्कुटिखौ दोननानै थाबायनानै थांनो ओंखारबाय सानैबो थाबायनानै थांनोसै आरोना दा सोरनियाव थांगोन जोङो दा नायलांबाय थादो नोंथांमोना सोरनियाव थांगोन आं बेखौबो देखायहैगोन बेमारा सोरहा जादों बेखौबो नुनो मोनगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फैदो बिदिब्ला नायलांबाय थादो बयबो जों फैनो ओंखारनाया मोनफैमारबाय एबारबा देखायनांगौ बेमारिया हनै बेखौनो बिजि थुनोसै लाजिबाय नामा बेमारिया लाजिबाय माया सादो जयना गदो खोमा केरेक जादोदां जयना ओंखायनो सादो गोलैदोंमोन ना बेनिखायनोथ' बेमारिया हनै लाजिबाय बिजि थुनोसै एबार